Gemsri daimari आरो बिथांनि हानजाया जोबोद ओंखाम उखैबायनो ओमफ्राय रायजोफोरनि Hello guys, welcome back to my YouTube channel. आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। आंबो मोजाङैनो दङ। ब्लग भिडिअ बानायया बिराद गोबाव जाबायमोन। दिनैसो मोनसे बानायफिनबाय नै गाइस। दिनैहाय जोङो अन्थाइबारियावहाय फुटबल नायनो थांनो नागिरदों। बे खेलायानो जाहैबाय खैलाबारि हान्टार क्लाब आरो बेनि हेंथायै गेलेगोन बर'लेण्ड राइडार एमसि बिथांमोना गेलेगोन। दा खेलाया जोबोद मोजां जागोन होननानै मिथिदों। दायो जोङो थांनायसै गाइस, नोंथांमोनाबो आंजों लोगोसे भिडिअखौ जोबजासिम नायलांफाबानो जाबाय। दायो जोङो सफैबाय लोगोफोर, नै गारिखौ बेयाव पार्किं खालामनानै फैबाय। ओंखारजेननायनिफ्रायनो भिडिअ लाबोआखिसै, मानो होनोब्ला गारि बाइक सालायदोंमोन नालाय गाइस। लामायाबो गोजान, बेनिखायनो जों स्पिडआव फैबाय। दायो मोनफैबाय, नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांगासिनो नायलांथाय। एन्ट्रि गेट ना बेनो नै। दायो जोङो टिकेट दाननायसै। 150 बेसेबां दं टिकेटआलाय? सेरनै 100 गांनै दंफैयो। टिकेट लानोसै दायो लाबाय जों नै गाइस। हायेननिया 50, बेनिफ्राय सेरावनिया 1 थांनाय बोसोरावबो जों नायफैखादों आरो देग्लायबो नायफैबाय। थारमानि बल खेला मोजां मोनग्रा नालाय गाइस, बल खेलाखौ जोबोर मोजां जागोन होननानै बुंसोदों। बेनिफ्राय जों नायफैबाय। दायो हाबसिगोन जोङो। दायो हाबबाय फिल्डआ नै। मानसिया जाहांबाय दे लोगोफोर नै। इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि मानगोनां प्रेसिडेन्ट सारखौ खावलायनाय जाबाय। अन्नानै गाहायाव फैनानै जेन किक अफखौ खालामनानै हरो। मोननिसिम खावलायनाय, जोङो बे समाव जोंनि हादोरनि हारिमायारि मेथाइखौ जोङो दामसिगोन। बेनिखायनो बयबो मान होनानै जों गसङो खावलायनाय जाबाय। সকললৈ অনুৰোধ, আপোনালোকে নিজৰ নিজৰ ঠাইত থিয় হৈ দিয়ে। আমি এতিয়া নেশ্যনেল এন্থেম প্লে কৰিম, তাৰ পিছতেই আজিৰ প্ৰতিযোগিতাখন আৰম্ভ কৰিম। বয়निसिमबो खावलायनाय, गाव गावनि जायगायाव थानानै जेन बयबो गसङो, जोंनि हादोरनि नेशनेल एन्थेमखौ जोङो दामनानै जों मान होनि। जय हे भारत भाग्य विधाता पंजाब।
सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा विंध्य हिमाचल यमुना गंगा उज्जल जलधि तरंगा तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मांगे गाहे तव जय गाथा जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता जय हे जय हे जय हे जय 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 हे हामबायसै बे समाव फरामनि प्रेसिडेन्ट सार बिथांखौ किक अफ खालामनो थाखाय खावलायनाय जाबाय जोंखौ जों बयबो आखाइ खबनानै थुलुंगा होनि जोंनि आर्टिस्ट गेमस्रि दाइमारि आरो बिथांनि हानजाया जोबोद ओंखाम उखैबायनो ओमफ्राय रायजोफोरनि हांख्रायनायाव खावलायनायाव बिथाङा मोसानो थामथिम जाबाय प्रेक्टिसबो बारा गैया होननानै बिथाङा फोरमायदों थेवबो बिथांमोननि मोसानायखौ मोसानायजों थाले थाले आखाइ खबनानै हेफाजाब होफागोन बिथांमोना खावलायदों आरो मा दायो बल खेला जोब्बाय खैलाबारि हान्था क्लाबआ बर'नियाव देरहाबाय बड'लेण्ड राइडार जेनबाय दायो जों नायगासिनो ओंखारला जोब्बाय नै बल नायग्राफोरा दायो बल खेला जोब्बाय जोबनानै जोङो ओंखारबोबाय थांनायसै न'आवहाय लामाया ट्राफिक जालायबाय नै बिराद गारि ayo trafficnya traffic जाबाय नै लामाया जोंफोर बल खेलाया खैलाबारि हान्था क्लाबआ बड'लेण्ड राइडार एमसिखौहाय 2 बलावहाय फेजेनबाय लामाया बिराद ट्राफिक जाना थादोंमोन जाबाय मोनाबायबो भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होबानो जाबाय